खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे समाजारि बिजोङाव गोसारनाय भिडिअ आरो जाय भिडिअ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों थांखिनानै हुमखि होनाय बे समाव नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारिनि गोसारनाय मोनसे भिडिअ थामहिनबा ससियेल मिडियायाव बे गोसारबाय थानायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि गोख्रों हुमखि होनाय राव बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरलाय मा खालामनो जोंखौ बा सोरलाय मा खालामनो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों दे जोंबो आन्दोलन खालामनानैसो बा आन्दोलन नांनानैसो फैनाय रावनिबो सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा सोरलाय मा खालामबाय दं जोंबो आन्दोलनखारिसो जोंबो आन्दोलन खालामनानै फैनायसै आंबो सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा जों बिथाङा बुंथिदों सोर मा खालामनो जोंखौलाय जोंबो आन्दोलन खालामनानैसो फैनाय मानसि आरो बे समाव जे जोङो सोरनिबा सिङाव बा सोरनिबा आथिं सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ सोरबा माबा माबि सोलो खालामदों जानो हागौ नाथाय जिन्दगि हाया होननानै बाथ्रा बुंथिदों जिन्दगि आंखौ हिलायनो हाया आरो आंखौ जेबो खालामनो हाया आं दङ रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा কোনে কোনে কি বুদ্ধি করে আছে কিন্তু জিন্দগি নোৱাৰিব দে নোৱাৰে কোনে কি বুদ্ধি কৰি আছে কৰা নাই বাদে এইবিলাক মই আছো মই কাম কৰি हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे सोरबा माबा माबि सोलो खालामदों आं बेखौ मिथिगौ नाथाय जिन्दगि हाया होननानै बाथ्रा बुंथिदों आं दङ पावाराव फैबा माखासे खामानिफोरखौ मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भिडिअ जाय भिडिअ नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारिया गोख्रों हुमखि होनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरलाय जोंखौ मा खालामनो आंबो आन्दोलन खालामनानैसो फैनाय सासे सुबुं आरो बे समाव सोरनिबा आथिं सिङाव आरो सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बा गोख्रों हुमखि होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरबा सुबुङा आंखौ खैसार खालामदों नाथाय बे समाव जिन्दगि आंखौ हाया थामहिनबा बे समाव हिलायनो हाया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोनदों दानिया फैदो बिथां हाग्रामा महिलारिया जे बुंनाय बाथ्रा समाजारि बिजोङाव गोसारनाय खौरां बेखौ नोंथांमोननि गेजेराव होनि सोरलाय मा खालामबाय दं जोंबो आन्दोलनखारिसो जोंबो आन्दोलन खालामनानै फैनायसै आंबो सोरनिबा सिङाव थानानै খামানি মাवগ্রা মানসি নয় দে আৰু আমি কি কৰিম এই ৰাস্তাটো ফৰলেন বনাম বুলি কৈছে মই তো মোৰ আমাৰ পকেটৰ পৰা নহয় গভৰ্ণমেণ্টৰ বিৰুদ্ধে পইচাৰ পৰা আমি ফৰলেন বনাম এই ৰাস্তাটো চৰকাৰ আহিব মই কি কাম কৰিব এইটোহে কৈছো মই চৰকাৰ আহি আছে ইয়াত কোনে কোনে কি বুদ্ধি কৰি আছে কিন্তু জিন্দগি নোৱাৰিব দে নোৱাৰে কোনে কি বুদ্ধি কৰি আছে কৰা নাই বাদে এইবিলাক মই আছো মই কাম কৰি যাম জিন্দগি নোৱাৰে আহকচোন মই কাম কৰি দেখাম আৰামছে আৰু ইণ্ডো ভূটান নেশ্যনেল হাইৱে এইটো গাডকাৰী চাহাবে খুব ইণ্টাৰেষ্টেড এইবাৰ আমি নতুনকৈ নেশ্যনেল হাইৱে পাব ইণ্ডো ভূটান नैरोजा नैजिबा नैजिद' मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं
गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।